खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। मोनसे गिदिर खौरां, चाइनाया भारतनि हाथायाव हाबगोन। रिलायंस कम्पानिया चाइनानि मोनसे कम्पानिखौ भारतआव फिन बरायदों। थारैनो मुकेश आम्बानीनि बिथांखिफोरा मा? नंगौ, रिलायंसआ चाइनानि मोनसे कम्पानिजों फालांगियारि गोरोबथायाव हाबदों। बै समाव चाइनानि मोनसे चेन शपिं एपआ भारतारि आइजोफोरनि थाखाय जोबोद आंगो जादोंमोन, जाय शपिं एपआव आइजोफोरा गोबां शपिं खालामनो मोजां मोनोमोन। चाइनानि चेन ब्रेन्डखौ फिन आरोबाव भारतनि हाथाइसालियाव लाबोनो थिरांथा लादों भारतनि मुंदांखा फालांगियारि मुकेश आम्बानीनि रिलायंस कम्पानिया। थांनाय कभिड-19 समाव भारतआ चाइनाजों गासै बिथिङावनो फालांगियारि सोमोन्दोखौ बन्द खालामदोंमोन, जायनि थाखाय चाइनानि चेन शपिं एपआबो बन्द जानो गोनां जादोंमोन। नाथाय आथिखालाव चाइनाया भारतनि थाखाय मोनसे रैखाथि गोनां लामा मोनफिनबाय। मुकेश आम्बानीनि रिलायंस रिटेल भेन्चार, जाय फैगौ माखासे समावनो चाइनानि फास्ट फेशन लेबेलखौ लन्च खालामगोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला आम्बानीनि कम्पानिया चाइनानि दिहुनजानाय बेसादफोरखौ गावनि एपजों लोगोसे रिलायंस रिटेलनि बिगोमा आरो सामलायजानाय अफलाइन स्ट'रफोराव फानगोन। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।